लोगोफोर मैथा खाबाय फैलायदों नखा मैथाया जा आब'नि फिसाजो हाय लोगोफोर आरो मोनसे गोदान भिडिअ लानानै फैबावबाय आं दायो मैथाखौ अमा बेदरजों संनो खागासिनो दा मोनायाव संगोन ओमफ्राय आंनि बोरायखौबो देखायगोन आङो भिडिअखौ जोबजासिम नायलांबाय थादो लोगोफोर सामब्राम फानलु आरो मस्लाफोरखौ रेडि खालामनानै लाखाबाय मैथाखौबो सायनानै लाखाबाय आङो अमा बेदरखौ गरम बोथोरखाय फ्रिजआव दोननाय जादों ओमफ्राय सुनानै लाखाबायमोन थावखौ दायो गरम खालामनानै लाखाबाय सामब्राम फानलुफोरखौ सेरनानै लानोसै दायो सामब्राम फानलुखौ एसे खामहोनानै लाग्रोबाय दायो ओमफ्राय बेदर सेरनानै लानोसै दायो संख्रि होनोसै नोंसोरबो नोंसिनि बायदि बेसेबां नांगौ होनानै लाबानो जाबाय ओमफ्राय हालदै एसे होनानै लानोसै ओमफ्राय मस्लाफोरखौबो होखानोसै जेरै जिरा गरम मस्ला ओमफ्राय बानलु गुन्दै दायो आङो बेदरखौ एवनोसै बेदराव मस्लाफोरा नांजोबनायनि ओमफ्राय बेदरखौ दसे खोबनानै दोननोसै बेदरखौ दसे एवग्रोनानै लाबाय दायो मैथा होजासिगोन दायो मैथाखौ होनानै लानोसै आङो ओमफ्राय मैथाखौ अमा बेदरजों दसे एवनानै लानोसै मैथाजों बेदरजों एवनानै लाग्रोबाय दसे दायो दै एसे होनोसै बेदरा मोननायनि ओमफ्राय खोबनानै दोननोसै दसे गोदौबाय थाथ'थोंसै ओमफ्राय सोरबा सोरबा दै होखांनानैसो दैखौ एसे रानहोनानैसो मैथाखौ होना होयो बिदिबो होजायो लोगोफोर नै लोगोफोर ओंख्रिया मोनबाय आंना जों दायो ओंखाम जानोसै जों ओंखाम जानायखौबो नायलांबाय थादो लोगोफोर
के बाद गेम के बताऊंगा चल नो बनाने फालतू है तैयार होने तक ही रेशम के कीड़ों की जिंदगी होती है उसके बाद इनको गर्म पानी में चाना không là mình sẽ nó được chúng ta có thông tin gì sao giả bên sẽ đâu đá đây là सब लोग हाथ की तरह थोड़ी होते हैं भाई कुछ लोग 10 लोगों को टक्का के खुद को डॉन समझने लगते हैं làm số nói về chúng nó nói ra với các bạn 시작하면 이제 아실래야 끝으로 사투문당 có lực lượng các bạn लैंडमार्क की वजह से आता है और इस लैंडमार्क không giống hoàn loa sẽ ra đến bác bây giờ có thứ gì làm số di palu hoài mình này rồng bá asal bangang tuh berapa karena ya का डॉन नहीं होगा siapa अपन ने जिन जिन को karena apa kamu karena पहली बार देखा सिटी लगता उसका ही चलता है không đâu chứ là bởi vì dân hay nè nó dân không đâu chứ là để nó mua thằng nào Indonesia con sudah like subscribe kalau nggak ada video gue share kalau ada aku mandi subscribe kalau ada kalau yang nggak mulai ada aneh-aneh yang suka banget Răng bạn nó làm rồi lên lại जों दायो जाखांबाय अन्नानै भिडिअखौ लाइक शेयार साबस्क्राइब खालामना होदो लोगोफोर जों बिदिनो मोजां मोजां भिडिअ लाबोनो नाजाबाय थागोन
बाय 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 लोगोफोर नेक्स्ट भिडिअ लोगो मोनसिगोन